लोगोफोर आं दुंफाव बयजोंबो अनजाथाव लोगोसे नोंथांमोनखौ जोंनि लाब्रा बड' कार्टुन चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय आरो जाय बिथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक एन्ड शेयार खालामो आरो बेल बटनखौ थुनानै गालाङो दाबाव थुनानै गालां दानो दिनैनो दामख'लाजोबना गालां जाहाथे जों भिडिअ हगारोबा नोंथांमोना जोंनि भिडिअफोरखौ फार्स्ट नुग्रोयो स' थेंक इउ सिखानो जायाखैना नोंहा दाबो हा हरै सानानो बेसेबा गोजौ जौलायबाय बोजोंनि मानसिया बोजों थांजोबलायबाय दिल्ली मुम्बाइ मोनहैजोबलायबाय नोंहा दाबो बिसिनायानो बिदै दैगासिनो दंना साला मोनजादोंथ' ओरैनो खियाखौ रोनो बिनिखायनो गोबावजोंसो सिखारो हा सिखानो जायाखै दाबो सिखारदो माबा हे बेरे फुंजानि दावराव खालामफैयो आंनो खर' सानानैसो उन्दुना दङ दा नाय नोंनि खर' सानाया साला खामानि मावनो टाइमावल'सो जाफ्लायो दा नोंलाय बेथि मिन्थिया सानो आं नोंनि आखलखौ मावनो गोनां टाइमावसो उदै सालाय मा सालाय खर' सालाय साबाय थायो आं मोनथिया सानदों मोनजागोन नों बेथि बिमा बिफानि आमोलावल' जानो बिदि देनां हौवानो थांबाथाय समबाराव लांनानै मंगलबाराव दोनफैजागोन नों मिथिबाय आंहासो गन्थं हानांगोन मिथिबाय देनां हा बिमा बिफायानो फोरोंहरखायाखै बि होननानै आंहासो बुंजागोन बेबायदि बुंजानो गोसो गैया आं मिथिबाय गोख्रै जानानै थोरसि लथाया सुइथां माबार नङाबा हासिबजों मोनगोनसो नों बेथि मिथिबाय ना सामफ्रामबो हरसे फनाव रायलायबाय थागोन फनाव बिजि जालायलायबाय थागोन सोर हौवाजों रायलायबाय थायो आरो जाय हौवाफ्रा फन रायलायहरबाय थायो बिसोरबो लांफैखाबाबो जाखासै हा लांफैखाबाबो जाखासै मा बालि फनाव रायलायबाय थानाय बेलाय सोर फनाव रायलायबाय थानाया बुरुंबाय थानाया हर गेजेर सिखारगोन होनबाय ना माखौसो दावराव खालामबाय थादों नोंनाव मैया मोजां होनबा मोजां बुजायबा दावरावसो खालामनाय जायो हा देयाव नाङो मोनजागोन ना बिहाव बिखुनजो न'आव थांबा देनां बेबायदि उन्दु मोनजागोन नों मिथिबाय हा आरो बे मबाइलखौबो देख्रुबना होगोन आङो गासिबो दाया बे मबाइलनिफ्रायबो जाजोबो मबाइल लानायनिफ्रायनो मा नायनो फनावल' मालाबा लुदु गेलेनाय मालाबा गेम गेलेनाय मालाबा हौवाफोरजों रायलायनाय बे फनाबो गाज्रि खालामबाय देख्रुबना होगोन आं मिथिबाय बांद्राय खिथिबाय थाना नोङो नोमानि खाथियाव मोजाङै आखला खिथिनोबा खिथि नङाबा हौवानो हरनोसैसो आं सिखारना गानानै बिसिनालाय मा बार मोनबाय थादों हा गोख्रै जागोन थोरसि लथाया सुइथां ओमफ्राय अमा आदार हैथां माबार होनदों ना माबार न'आव थाबाबो एसे खामानि मावनोबो थानांगौ रुमावनो मोजांमोन साला लिखिथारा अमा नों अमानि थाखायनो आं बिमाजों रायजानांगौ सानफ्रोमबो फुं बेलासे सानजौफु नोंनो आदार होबाय थानांगौ आं हाब्रु गेजेराव गावा उन्दु जाबाय थानायसै मालाबा आं नोंखौ देथारगोन आं मिथिबाय देथारनानै हारसिं जाजोबगोन आं नोंखौ लासिंसिं आंहा फेसबुकाव जि देलाय मालाय फट' हगारो पस्ट हगारो सेक्सि हगारो बिसोर आंखौ अमा आदार होलायो होनना मिथिबा आंखौ मा सानगोन दे बा दाउजों माथो मबाइलखौसो आखायाव लालायबाय बे मबाइल नङाबानो जाथारला नामा नों मबाइल सिङावनो हाबना थादो नोङो मबाइल सिङावनो मबाइलानो मोनजाहोगोन नोंखौ मिथिबाय मबाइलानो जाहोगोन ना नोंनो दहायनिफ्रायनो सुनो खिन्थादों आङो अमा आदार होखांनाय लोगो मबाइलखौ लाफिनबाय जे माने नोंना मोनसे खामानि जोबा मबाइलखौ लोगो आखायाव लाफिननांगौ नामा है आं कम्पिउटार नङाना आं मावगोन ना लासैनो गावल' मावनांनाय बायदि मानो बखिबाय थायो खामानि थिनायनोबा बखिनायसो नुयो खामानिखौ मावाबा नोंखौ सोर सिख्ला मालदांदां नोंखौ जाबाय थानो बेबायदि हाला खामानि थिनबाथाय बांद्राय बखिनायसो नुयो नोङो थां बै अनारि मोनबाबो खिथुआबो थां मालाय बेसे बिमा बिफाखौ खामानि मावै जाहोयो ओंखाम ओंख्रि संहोनानै जाहोयो बिसोरनि गियानखौ लायै थांसै थां नों सोरनिबा खिथु हाबखांबायमोन नामा गोदो ओंखायनो नों खामानि मावनो गोरों बिमाजों उल्था बुंबाथाय बिमाजों उल्था जेब्लाबो सिरिखौनो थानो रोङा माथो खामानि मोनसेबोथ' मावनो रोङा ओमफ्राय खोथायाबो उल्था लाजियानो बिमाजों बिदि उल्था नांलायनो मावगोन खामानि मावनायबा जि जाबै थिनगोन बियो बेखौ मावखांबा बेखौबो मावखांबा बेखौ फैसा बिबाबा होआ आंनो क्रिम बायनो लिपस्टिक बायनो फैसा नांगौ होननानै बिखाबाय आं दाखालि बेखौबा होआखै नोमाया फैसानि बिफां गायना दोनखादोंना गोसोबानो खाब्रबना हरनो आं नोंनो साला गोदो जोंनि दिनाव मा पाउडार सनो जों नुफेरबोआखैसैनो मिथिबाय जोङो सारा खिथुफोरखौनो जों खाजल फोनोमोन जों मिथिबाय बै सारा खिथुनि गोसोम हांगारफोरखौनो जों फोननानै बेजोंनो देलाय थाङोमोन जोङो थाव गोथांफोरखौनो जों फोनोमोन थाव गुबैखौ साला नोंसोरसो दा थाव माबा नांगौ मोदोमनाय थाव नांगौ माबा नांगौ पाउडार नांगौ सनम नांगौ नोंसोर नांगौआनो जोबा जोंनि दिनाव जानांगौमोन नोंसोर नोंसोर गोदोनि दिनबानो जों गोदोनि दिन नामा दानि दिना सोलायबाय गोदोनि दिन बायदि जाला मिथिबाय नोंसोरनि बायदि सोलिबाय थानो हाया बेयावहाय आं जेबो मिथिया लिपस्टिक खाजलबानो फैसा नांगौ नङाबा आं ओंखामबो जाया आं जाला दा अरजाथाराहाय नोंनि ओंखाम जायाबाबो थैया बेवहाय माबा मोनसे बुंबाथाय ओंखाम जायाल' बाहादे बुंनोनो नाङा जेरै खुगाया जेरै सुखा खामानिफोराबो बिदि मावना देखायलाय नों आरो थाब ओंखाम ओंख्रि संखासो नङाबा मोनफ्लांफैगोनसो आंजों गावहाबा जेबोखौनो मावा आंखौल' साला आंखौ एफा रायना लादोंना र' देना हाबा जानानै थांग्रोनो आं बालावबो फैया बे न'आव गाफैनोनो फैया आं बे न'आव रावखौबो खबर लाया आं रावखौबो फन हरा आंखौ बेबायदि रायदोंना रायना लाखा दानो आंखौ रायना लाखा